सिखार जाबाय बासिराफोर हाग्रायाव थांनाया नंगौ थाङाखै नामाखै दंफां लायनो नंगौ जानो हागौ बेखौ सिखार खालामबाय खिन्थु थोननायाथ' फरेस्टनिफ्राय बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गाज्रि गारनाया मोजां बियो दरखार गैया जोंनो बिदि इएमखौ मानो नांगौ जोंलाय बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि दुखुखौ बुजिनासै बिसोरखौनो बाहायबाय थायो भट नांगौ माने भट समाव नांगौबा नांगौबा बिसोर भट नांगौ भटनि थाखाय बिसोर फैयो भट बिफैयो आंगोआ सोर बिदिलाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजा बिसोरनो आंगो नङा बे बुंनो नाङामोन जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो जों माबे सर्सखौ लानानै बे बुंदों बिलाय गावलायदों होननाया सोरनि सर्सखौ लानानै बुंदों बिलाय दा बियो गावग्राफोरनि खोथाखौ लानानै बुङो ना बे गावजाग्राफोरनि दुखुथिया मानसिनि खोथाखौ बे खोनासङो बिलाय बे सोरखौ फोथायो बे गोरिब दुखिया जाम्बा जाम्बिफोरनि माबाखौ बाथ्राखौ खोनासङो ना सोरनि खोथाखौ खोनासङो बिलाय सोर इम्परटेन्ट बेनि थाखाय जेम्स बुसुमतारिनि थाखाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजाया इम्परटेन्ट जाखो ना बे जाय सिलाय गावग्रा बे इम्परटेन्ट जाखो बे जुदि दायित्वखौ माने दायित्व गियान दंब्ला बेहा जुदि माने खान्द' गियान दंब्ला बियो फार्स्टआव इनकुवारि खालामनांगौमोन बियो इनकुवारि खालामनो नायनांगौमोन मा जामारदों बे गामियाव फैनांगौमोन बे गासैबो गोरिब गुन्द्रा रायजो राजा बर' फिसा गासैबो गावसिनि मानसि जोंनिनो मानसि बिसोरखौनो बाहायबाय थायो भट नांगौ माने भट समाव नांगौबा नांगौबा बिसोर भट नांगौ भटनि थाखाय बिसोर फैयो भट बिफैयो आंगोआ सोर बिदिलाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजा बिसोरनो आंगो नंगौ नङा दा बिसोरनो जुदि माने इएम थाखाय जुदि आंगोब्ला रायजो राजा जुदि आंगो मोनब्ला रायजो राजाखौ आंगो सानोब्ला इएमआ बिसोर फैनानै सोंफैनांगौमोन मा जाखो मा जामारखो माथो माने गावथारनाय जाबाय खबर लाफैनांगौमोन बे खिन्थु जेबो खबर लायाखै जेबो खबर गैया दबर गैया बाहेरा दांबाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बुंदों गावसोरखौ बासायनो थाखाय बुंदों एनकाउन्टार जादों होननानै एनकाउन्टार जायैखौनो एनकाउन्टार जादों होनना बुंदों दा बेखौनो बे सुर मिलायनानै जोंना माने इएमआ जोंना बुङाबाय जे एनकाउन्टार जादों होननानै बेखौ जों मुगैयै धिक्कार होयो आरो बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गाज्रि गारनाया मोजां बियो दरखार गैया जोंनो बिदि इएमखौ मानो नांगौ जोंलाय बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि दुखुखौ बुजिनाखिसै बे मा जादों घटनाया बेयाव बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि सैथोजों सोलिग्रा मिसा खोथा खुनु दिन बुङा सिखार जाबाय बासिराफोर हाग्रायाव थांनाया नंगौ थाङाखै नामाखै दंफां लायनो नंगौ जानो हागौ बेखौ सिखार खालामबाय खिन्थु थोननायाथ' फरेस्टनिफ्राय थोनो दा दिनै बेफोर गासैबो तदन्त खालामनांगौआ फरेस्टनि इएम आरो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ बे माने माबानांगौ बिसासाव लानानै माने खौरांखौ सुलाद लानांगौ बियो दा सुलाद लायाखै रायजोखौ लानानै बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दाया मावबाय जेला बेखौ माने बासायनो थाखाय माने एनकाउन्टार जादों होनना बुंबाय बेखौनो बे दल दामना होबाय एनकाउन्टार जादों होननानै जायाखै बेयाव खुनु रिकभारबो जायाखै बेयाव माबा मोनसे गावग्रा जिनिसबो रिकभार जायाखै मोनाखै रावबो खोन्थानो हाया पुलिसाबो खोन्थानो हाया आरो रायजोआनो थांफाजोबदों पुलिसफोरजोंबो बेयाव जेबो मोनाखै दा उथे दा गोदानै खायदा खालामनानै जुदि सिलाय मोनदों नैबेखौ मोनदों होनना बुङोबायब्ला बे बिसोरनि खोथा बे अननाय खामानि मावनायनि खोथा बियो बिसोर बिदिखौ मावनोबो हागौ दा खिन्थु खुनु सिलाय मोनाखै जेबो गैया एनकाउन्टारबो जायाखै दुखुथिया न'खरनो दा नोंथाङा मा दाबि खालामो दा जों दाबि खालामदों दुखुथिया न'खरखौ नायनांगौ दा जेबो गैया न'खरानो नायदो बेबायदि संसार जास्लोंनाय सिलिंखार खालामबाय मालाय माने जेबो गैयाब्लाबो ओंखाम खब'सेजोंनो अननाया जागौमोन मोजाङै माने संसार जागौमोन फिसा फिसौ खांगौमोन मोजाङैनो दा दिनै मा खालामखो